आं गासिबो निउस चेनेल नोंथांमोनखौ मानो होननानै बुङोब्ला दिनैनि बे गोथार समाव बे आवखिगुरिनि बे जोंनि एल पि स्कुलनि लांगोनायाव जोंहा बिजेपिनि गिदिर जयनिं हाबाफारि दंमोन। बे जयनिं हाबाफारियाव आं नुनो मोनबाय खारन आं सराइबिल मण्डलनि प्रभारी हिसाबै दिनै नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला भारतीय जनता पार्टियाव जे इसेबां लोब लोब ओंखारनानै जोंखौ सापर्ट खालामदों बिनि पाब्लिकफ्रा बा सराइबिल ओनसोलनि जे जोंनि भटार्स बिथांमोनहा बिनि थाखाय आं गोजोननाय बावग्रोदों। मानो होननानै बुङोब्ला फैगौ समाव भारतीय जनता पार्टिखौ बे सराइबिल ओनसोलाव देरहासार खालामनायनि थाखाय थांखि लानाय जादों। मानो होननानै बुङोब्ला बे भारतीय जनता पार्टिया दिनै जोबोद मोजां मोजां माखासे आसनिजों लोगोसे माखासे खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। जायनि थाखाय जोंनि पाब्लिकफ्रा बा जोंनि रायजो राजाफ्रा बिनि फारसे मोनसे गोसो जादों। भारतीय जनता पार्टिया दिनै मा खालामनो थांगासिनो दङ। मानो होननानै बुङोबा जों शान्ति आरो सम्प्रितिखौ लाबोनाय मोनसे पार्टि जाय पार्टिया जादों भारतीय जनता पार्टि। जोंनि जातिनि गेजेराव भेदाभेद दंमोन बेखौ गासैबो फोजोबस्रांनाय, जोंनि गावजों गाव हारिजों हारि दाङाबाजि दंमोन बेखौ फोजोबस्रांनायाव मोनसे गिदिर बिहोमा लाफानाय मोनसे पार्टि हिसाबै दिनै जोंनि बे सराइबिल ओनसोलनि इन्टारनेसनेल बर्डाराव थानाय जोंनि रायजो राजाफ्रा जोबोरैनो लोब लोब ओंखारबोनायखौ जों गोजोननाय मोनदों। आरो फैगौ समाव बिथांमोना बुंबावदों गावसिनि गावबा गाव गामिफ्राव जेसेबांनाखि गुबुन गुबुन पार्टियाव खामानि मावनानै दं बिथांमोनाबो आरोबाव जोंनि भारतीय जनता पार्टियाव जयेन जाफैनायनि खोथाखौ बिथांमोना बुंदों। आरो खयदिननि उनावनो जोङो बे सराइबिल मण्डलाव आरोबाव जयनिं हाबाफारिखौ जों लाबावगोन। दा बेवहाय जाहैदों जोंनाव राजनिति खालामनायाव जोंहा बयहाबो अधिकार दं, नङा होमबा? जेखि पार्टि खालामा मानो जोंहा जिहेथु रिजनेल पार्टि हिसाबै जोंहा मोननै पार्टिया रेडिमेड दंखायो। आरोबाव जोंहा बे अल्टारनेटिभ पार्टि जे फैबावदों बिथांमोनहाबो गावबा गावनि माखासे मिशन आरो भिजन दं। आरो बे मिशन भिजनखौ मावनो थाखाय बिथांमोनाबो थांखि लादों। बिनि थाखायनो बिथांमोनखौबो जों वेलकाम जानायदों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाबो राइट्स दं। गणतन्त्र देशआव बयनिबो राजनिति खालामनायाव अधिकार बा मोन्थाय दं। दा आं बेखौ बुंनो थाखाय थाङा। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गाव गावनि गोसोनि साननाय माखासे जोंनि रायजो राजाफोरनि सिन्था-धारानि बेरखांनाय खोथाखौ बिथांमोना सानखांनो हादों। निस्सय बिथांमोननि राजनिति खालामनायावबो जोंनि बर' हारिफ्रा माखासे बिहोमा गोलैगोन। आरो बे राजनितिक पार्टि खालामनायाव जोंनि भारतीय जनता पार्टिया खुनु बहाय जोंहा बुंनांगौ गैया। मानो होननानै बुङोब्ला राजनितिक खालामनाया बयहाबो गणतन्त्र अधिकार दं। जे दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव रबिना बिजिसिनि आन्दारावमोन। बेयाव जयनिंआव जादों गासै 100 खासि बाव जयनिं जादों आरो बिजेपि हिसाबै जोङो दिनै सराइबिलनि समस्यायाव जोङो दिनै रेडि दङ। फ्राय जोङो सराइबिलाव इलेकसन गेलेगोन बे खाथां। आरो सराइबिलाव जोङो बिजेपिया देरहागोन होननानै जोङो मिथिगौ आरो बेखौ जोङो अलरेडि देरहागोन होननानै आसा खालामो आरो सराइबिलखौ। दिनैनि बेनि रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो बयबो जोङो बिजेपि खालामनो जाहाथे जोङो बिजेपियानो दिनै जोंनो गासिबो अनसुंथाइ गासिबो होजोबदों। जे बिभिन्न' आसनि होन माबा साख्रि होन बाख्रि होन गासिबो जोंनि बिजेपि गभर्नमेन्टआ होदों। बिनि थाखायनो आं रायजो बयखौबो खावलायो जोंनि बिजेपि दोलोआव फै, जोङो जयैनो बिजेपि पार्टियाव थानानै जोङो सराइबिल ओनसोलनि बा जोंनि उन्नति बा डेभेलपखौ जों ज' जानानै खालामलांगोन होननानै जों